बांगाल, सोरबा मुस्लिम, सोरबा निग्र'जों थांलाबायना उनाव गथ' सासे गारबा उनाव जाम्बालो गारजानोसै। उनावसो बर' सेंग्राफोरखौ नायगिरलाबायनोसै। बर' सेंग्रायानो मोजांमोन। बर' खुलुमबाय बयखौबो, आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। गावनि गाननाय जोमनायखौ सुनो फैदों। अलरेडि आं माखासे भिडिअ हगारखाबायमोन। जोंनि गामिनि खाथियाव जे दैसा दङ, बे दैसाया रानलांजोबनाय। बे रानलांनाय दैसायावनो आङो दिनै गावनि गाननाय जोमनायखौ सुनो फैदों। लोगोफोर, हाखर फिसा खुरनाय दङ। नोंथांमोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन, मिथिगोन। आं बे हाखरावनो बाल्थि दैखौ हायखांनानै सुगोन। लंपेन्टखौ माबायदि सुयो, आं भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था। आं अलरेडि गासैखौबो लाबोजोबखादों। बाल्थिं लाबोदों, मग लाबोदों। खुरनाय हाखर मोनसे दङ, नाथाय बिनि दैया लेथ्रा जाजोब्बाय, बिराद मैला। माने बिनि दैया बाहेरथिंजाय बोहैलांनो मोना नालाय, ओंखायनो मैलाया बेयाव ज' जाजोबनानै दङ। बेयाव बादामालि गोथां गोथाङा खानानै दङ, ना फिसा फिसा बिराद दंसै आरो। होमब्लाबो आं बेयाव सुला। बेयाव सुनांगौब्ला जिया मैला जागोन आरो माननाय जाजोबगोन। दा आं हाखर खुरनाया बे हाखरावनो आङो दैखौ खावखांनानै, बाल्थिङाव खावखांनानै सुनोसै जिफोरखौ। आंनि गाननाय जोमनाय, लंपेन्ट दङ, जुथा, गासैखौबो सुना लानोसै। आं दिनै टाइम मोननाय समावनो आंनि गाननाय जोमनायखौ सुना लानो नागिरखादों। आरो बेलेग दिनाव आंहा टाइमखौनो मोना, आं खामानि मावबाय थायो, गावनि बेस्थ'आव थाबाय थायो आङो। बेखायनो दिनै सम मोननायावनो सुना लाखानोसै होननानै आं दिनै दैसायाव जिखौ सुनो फैबाय। आं दा बाल्थिङाव दैखौ खावखांना लाग्रोनोसै। खावखांनानै मालायफ्रा बांगाल हौवाजों थांदों, मुस्लिम हौवाजों जादों, निग्रुआ लाहैदों, उनावहाय डाइभर्स खामजादों। आंहालाय रावजोंबो नायजायाखिसै, आंहालाय रावजोंबो नायजायाखिसै, आंहालाय रावजोंबो नायजायाखिसै, आंहालाय रावजोंबो नायजायाखिसै। सिख्लाफ्राबो सिख्लाफोर नालाय ब्रा, जोंफोरबायदिखौ नायसनथारा। जुदि बर' सिख्लाफ्रा नायसननायबा नैफोरबायदिखौ जों दा सुनामोन ना, आरामसे हाजिरा मावनानै जाहोबाय थानो हागौमोन। दालाय मासे हनै बर' सेंग्राफोरखौ गारनानै सोरबा बांगाल, सोरबा मुस्लिम, सोरबा निग्र'जों थांलाबायना उनाव गथ' सासे गारबा उनाव जाम्बालो गारजानोसै। उनावसो बर' सेंग्राफोरखौ नायगिरलाबायनोसै। बर' सेंग्रायानो मोजांमोन, बर' सेंग्रायानो मोजांथार, बेफोरबायदि फसायलायबायनोसै। मा सोलाब खुसि दालाय नोंसोरबायदिया गुबुनजों थांखांनाय, जोंफोरबायदिखौ नायसनखायाखै। जोंबो दरखार गैया नोंसोरबायदिखौ दा नायसननो। नै नोंसोरबायदिया जोंखौ बासियामोनबा जों बेफोरबायदि सुनामोन ना, आरामसे मा साख्रि मा बाख्रि नांलायगौ, हाजिरा मावनानै दिनै दिनै थाखा फैसा लाबोनानै आरामसे संसार जागौमोन। माखौथ' इसिबां देरगानाय लायो बर' सिख्लाफ्रालाय? गावखौनो मुंदांखा खालामनो थाखाय, गावखौनो एसे रोंबोला गुबुनजों थांनानै गुबुन हारिजों जाबासो गावखौ मुं लाखिनाय जायो नामा? बर' सिख्लाफोरना आखला बिदिसो। दासो फस्थायलाबायदों, गाबगुलाबायदों नंखायखौनो। थै, दरखार गैयालै जोंबो। एबारनिफ्राय जोंबो बर' सेंग्राफ्रा एबाराव बर' सिख्लाफोरखौथाय नायथारनाङा। फार्स्टआव बेलेग गारिखौ नायग्रो, ओमफ्रायसो बर' सिख्लाखौ नायगिर, मिथिबाय लोगोफोर? आं हले सोलाबथारालै बर' सिख्लाफोरखौ, ओरैबायदि मुगैनाय मोनखायो आङो। देखायनायानो बाराथारब्रा बर' सिख्लाफोरना। एसे गिदिर जाहांबाथाय, गावखौ एसे देरनाय बायदि मोनदोंबाथाय, बा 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 नांला आरो देखायनायखौ। मा बुंबावनो बर' सिख्लाफोरखौ। हैद, जोंफोरखौ नायस'नायबा बेफोरबायदि सुनामोन ना, दरखार गैयामोन। दा गैया नालाय गैया। नै खस्थ', दैबो गैया आरो नै खावलाबायनासो सुनाङो जेने थेने रानथाब खुथाब। आरो बेफोरबायदिखौ नुनांगौबाथ' हे भगबान, मा जाबावगोन बर' सिख्लाफ्रा। नाङालै, नामास्कार, आं थांथाराहाय बेबायदि जायगायाव, बेफोरबायदि हाजो जायगायाव आं थांथाराहाय, दै गैयि जायगायाव। हे, गोबोरखिनि एम्फौ बायदि खिब्रु माबायदि खालामखागोन बेफोरबायदि नुनांगौबा। बेखायनो लोगोफोर, नामास्कारलै, आंबो बर' सिख्लाफोरखौबाथाय एखेबारे मुगैथारो। नामास्कार, नांथारालै आंनो बर' सिख्लाफोरना। आं बेलेगसो लागोन, नांगौबा मुस्लिमफोर लागोन, आदिबासिफोर लागोन, बै बागानाव हाबग्राखौसो लागोन आंबो। बर' सिख्लाफोरखौ नाङालै, बेलेगजों थांसिगोन, उनाव बर' सेंग्राफोरखौ फस्थायसिगोन। नामास्कार लोगोफोर, आं दा गाननाय जोमनाय गासैखौबो सुखांजोब्बाय, लंपेन्ट गस्ला गासैखौबो सुखांजोब्बाय। दा बाल्थिङाव सोबाय आङो। दा बे जुथाखौ गासैखौबो सुखांनानै न' फारसे थांबाय थानोसै। गासैखौबो सुजोब्बाय, अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय। लाबो आं दा गाननाय जोमनाय गासैखौ सुखांजोब्बाय। सुखांनानै दा आंनि बाल्थियाव लानानै न' फारसे थांबाय थानोसै। गेजेराव आङो एसे फानि खालामदोंमोन। बे फानिखौ नोंथांमोना रावबो जेबो दुखु दामोन। जास्ट आं ओरैनो कमेडि टाइपआव, माने ओरैनो टाइम पासनि थाखाय खालामबाय जे बिदि नङा जे सासे सिख्लाया गाज्रिब्लानो गासैबो सिख्लाफोरा गाज्रि नंगौ, बे बाथ्राया थार जानो हाया। बेखायनो लोगो नोंथांमोन, आंखौ गाज्रि दामोन। जास्ट ओरैनो फानिसो बियो। गासैखौबो बेबायदि गाज्रि बुंजोबनो हाया जे सासे सानैया दायो भाइरेल जादों, गाज्रि जादों, गासैखौबोदि भाइरेल खालामजोबनांगौ, गासैबोदि भाइरेल जाजोब्बाय, गासैबो सिख्लाफ्रानो गाज्रि, बेफोरबायदि बाथ्राया मालाबाबो जानो हाया। आं बिदिखौ गनाया। जास्ट बे गाज्रिया गाज्रिखा, मोजाङा मोजांखा, बे गासैयावबो थाखायो। बेखौ रावबो मोजां गाज्रि सायख'लायबाय थानानै जोंहालाय माथो मुलाम्फाबाव, नङा होमबा? संसारानो बिदिनोसै, सोरबा गाज्रि जासिगोन, सोरबा मोजां जासिगोन। दानि मुगायावथ' आरो बादायारि मुगा जाहैबायना, ग्लबेलाइजेसन मुगा होननानै बुंदों। माखौथो गोनोखोआरि मुगा, डिजिटेल लाइफ जाजोब्बाय नालाय। ओंखायनो गावबा गाव गावखौ माबायदि फेमास खालामनो हागोन, गावखौ माबायदि दैदेनलांनो हागोन, बेफोरनि बाथ्राल' गासैबो सानजोबोसै। बेखायनो स्पिड साननायनि थाखायनो जोंनि गेजेराव दा गेना गोरोन्थिफोरा बहुद जालांबाय थायो। गावखौ माने स्ट्रंसिन, गावखौ स्पिड साननायावनो बांसिन गोरोन्थिया जालांगासिनो। दा बेखौ इसेबां बुंनानै लाब गैला। आं दा भिडिअखौ एसेयावनो दोनसै लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरदो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना गालांदो। उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा, बाय बाय।